खानाया माला बोगोन माम्बार खिथाहर आंखौ खानाय बायनो होआखैना दा मोनायावसो बिनि बदलाखौ लागोन आङो नायगोन आं बेखौ खुलुमबाय सोनाफोर आंनो जोबोर ब्लग इडिसन हमखौ फिन खेबसे बरबावबाय सोरबा जे हगारनाय महला सोनाफोर दामुगै बेनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय ओमफ्राय आं गिबियावनो निमाहा बियो जाय भिडिअ हगारदों आं एकदम भिडिअखौ फरायनो मोनाखै खिन्थु आं जेब्ला नायगोन डाइरेक्ट मोननै मोनथाम भिडिअ नायसिगोन आरो ना नायदों आङो मैयाबो दहायबो एसे बाट आं एसे बेस्थ' जालागासिनो दङ फिसालानि फरिखानि जुनैनो बिदि होननानै आंखौ नाथ्रोदनानै दोननाङा आरो ना आं जेने थेनेसो भिडिअ बानायनानै नुवाखै माने फुंनिफ्राय भिडिअफ्रानो बानायनाय जाया लास्टाव मोनसे फिसा होयो एखमबा मोनाफ्राव बानायनाय जायो नोंथाङा मोजां टाच लानो थाखाय आरो ना फुंफ्राव हगारलाबायनाय जायो खुनु टाइमिंफ्रा आंना एडजास्ट जाथ'वाखै बिकज फिसालानि फरिखा नालाय इम्परटेन्टआथ' बेसो आंना सोनाफोर स' फिसालाया दा स्कुलाव थांबाय आरो ना ओमफ्राय आं आंनि हाबाफारियाव आगान होफिनबाय आरो ना ओमफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामनांगौ बहुत बाथ्रा दङ स' जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोसेनो ब्लग्सखौ फुरा इन्टारेस्टिं खालामलांगोन आरो ना स' आं मा खामानि मावनो आखायाव लादों नायदो बा बांसिननो रागा जोंहांहांनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनांगौ बहुत दङ आंहा फुंनि जानाय लोंनाय मावदेरनाय जोबनानै सोनाफोर आङो नै नेक्स्ट स्टेप आंना बे जाहैबाय आरो ना आंथ' मुला आसार हाखादोंमोन नोंथांमोन आं बे अबेबा ब्लग्सआवबो होखादोंमोन सोनाफोर ओमफ्राय दा बेखौनो आङो मैया लाबोबाय जखन माबा मा होनो बेसादफ्रा बेफोरखौ एसे रेडि खालामनानै लानोसै जिहेतु आंनि दैलि ब्लग सोनाफोर बेफोरखौबो एसे सामिल खालामबाय नायलांदो सोरबाफोर मुला आसाराव मा होनांगौ मिन्थियाबा चार्ज खालामनानै नायबाबो मोनखायो मोननायालाय अब्लाबो आंनिखौबो नायदोंबा सोलोंनो हागोन आरो ना आंबो रोंखाबाय नालाय खनब्रै खनबा बानायनाय जाखाबाय आंबो स' नायलांदो आसाराव होनायनि बेसादफ्राथ' एसे आधा आधा एवखानांगौ नङा होमबा सोनाफोर एसे एवस्रो खालामनांगौ गोथाङै होजाया ना स' आं दा बेखौनो खालामनानै लाग्रोनोसै एवग्रायाबो दुंबाय आंना होनानै लागोनसै आङो खाथियाव नोङो थायोबोला बेसे मोजां नाङो जावलिया बाराव नोंनि खानाय बिरग्लांना होयो माया बिरनो बे खाफाव लानाया बिरो नामा खनग्राबो गैया बिरग्राबो गैया खनग्रा फैबाबो खना बिरनोनो गिथावथावानो नंलाबा खाफबनानै बाखांखांसो होनलायनायसो जै बाबा बलायनानै बायदिसो लानोसै आङो बिदि थाबाय थानांगौबा आरोना बाखांखांनो ओमफ्राय आं नोंथांमोननो खिन्थानो बावदों मा दङ नै बेसर गुफुर बेसर गोसोम सफ ओमफ्राय मेथि ओमफ्राय नैबेयो मामोन कालजिरा ओमफ्राय नैबेयो माबा नाम मोनलाय बावलायलांबाय आङो नैबेयो नायबानो सिनायखागोन आरो ना नै र' बावलायलांबाय आङो आजबाइन ओमफ्राय नैबे बानलु गोरानखौबो एवगोन आरो ना सोनाफोर ओमफ्राय जिराबो दङ एसे एवस्रानानै लानोसै आङो बारा गोथाव जायाबाबो जायो ओम नम' शिवाय होननानै बानायनांगौल' आंना बिदिसो बारा रोङाबाथाय आंना ओम नम' शिवायसो मिन्थिसिगौ आरो ना रोंनायखौ ओम नम' शिवायखौ दिगदार होला आरो ना ओमफ्राय रोङाबाथाय बिथांखौ गाबिनिफ्राय होखावबायसो स' जायो बिदिनो बानायखादों गोथावआनो मोनो गाज्रिल' जानो नाङा आसाराथ' दैजोंल'सो जुसमोन नालाय ओमफ्राय बयनिबो आसारनि टेस्टआथ' एसे आलादा आलादा जाखायो मानो होनबा खम बेस एसे होनाय जायो सोरबा माखौबा होदेरनाय जायो थ' जेबो नङा नो टेनसन सोनाफोर आइडिया खालामनानैल' बानायनांगौ एसे मस्ला बारा जाबाबो जेबो नङा एसे मस्ला खम जाबाबो जेबो नङा बास संख्रिया थिग जानांगौ आरो ना अब्लासो मोजां मोनो बास मा खामानि मावनो बाथाब फैलायबाय बानलु गोसासो एवथोंसै मस्ला मस्लियाथ' एवखांखाबायमोन बानलु गोरान एसे एवनो नागिरदों आरो ना नुवाखै बाथाब फैलायबाय गथ'लायबाय बिमाया ओरै बिथाङा बानलुखौ आराम एवनानै दोनबाय आरो ना बेथ' बे जाहैबाय आसारनि मसाला सोनाफोर ओमफ्राय नैबे नै माहाजोनफोर जाग्रा जास्ट पार्टे जब सोनाफोर माइनाव लानो नाङा माने आङो बिराद गोबाव जाबाय बेखौ लाबोनानै दोननायाहाय दिनैसो आं माने गुरा खालामनानै दोनसै आरो ना मालाबा पटकरिया बोरमा बेदरफोर मोनजाफ्रांबा अब्ला जानो थाखाय आरो ना बायनो हाया बिराद दाम ना बै मसालाफोरा गरम मसालाफोरा फाग्ला 50 थाखाफोरनि नै इसिनिल' मोनोना अपमानल'खा ओमफ्राय जाखाया नालाय ओंखायनो आंना थि थाबाय बेसेबांबा गोबाव जाबाय बायनायानो दिनैसो एसे मिक्सार मेचिन हानखाबाय जखन गुरा खालामनानै दोनसै आं थेमायाव आरामनो बेदर फिसा जाबाल' एसे होनोसै अमा बेदर दाउ बेदरथ' होखायानोसै आङो बोरमा बेदरफोर मालाबा मोनजाफ्रांबा दा बिथां थानाय समाव गुरा खालामनानै लानोसै आरोना रेडिनो जाहा लगायनो आखायाव लाबाय आरोखि ना ओमफ्राय एफा गोराना रानसावसाव मा थावा खम जाबायदां एसे दा जबगोन खोमा आं माने एफा गोरान बिदि ख्राव ख्राव फोराननानै बानायफेराखै आं माने रानफुनला खालामनानैसो बानायदों बिथाङा दाख्लै अबेबा गोरान बिदि मोनजादों गोथाव मोनथारदों आरो ओमफ्राय नंगौ होमबालाय बेखौबो होनसै आं बांद्रायगोन मस्लायाबो हो दे लगायग्रोदो बोराय बुरै सानैजों ग्रें ग्रें बानायनायखाय गोथावबो जानो हागौ माथो होनबावनो बिराद सनाफोर नायनायावथ' खम मुला ना माबा सिनायनो हाला ना मुला आसार ना मा खिन्थु बिराद गोथाव जायोलायनो बिदिया आंबो लासैनो जाथावथाव जाबाथाय जानानै नायनोसै आरो ना मस्लाखौ एसे हरनोसै दे
माने गोथांबासो लोमलायनाय थाव होनांगौ नालाय जोंहा गोथां गोथिं बानायाखिसै बांद्राय सिगांनिया गोथां गोथिंमोन बेबो गोथाव जादोंमोन सिगांनाबो ना भिनेगार लाबोनांगोन र' दायो सोदेरनानै होनांगोन नायनायाव खिन्थु गाज्रि नुबाय जानायाव हले गोथाव जाहैदों बानायनानै जानो नायदो नोंथांमोनाबो बेबायदि मादि जायो आरो नङाबा र' आं जानानै एकदम जाथावथाव जाबा जानानै खिन्थागोन आरोना गोथाव जायाखैबाथाय दा बानायसै बेबायदि दे गोथाव जायोना जाया आङो बे रानस्रावथारनायखौ मोनजाफेराखैबालाय आरो माथो होनबावनो हालदै एसेबावनो नांला हालदै नांलांसिगोन उनाव लासैनो बानलुआ खिन्थु बहुत गोसा ना मलायनानै लाग्रोनानै जोङो थेमायाव सोनानै दोनसै बयाम दंखायो ओमफ्राय सोरनाफोर आसार थासारनि खामानि खनसेनो दुगैखाबाय आङो दुगैखांनानै स्र' गानफब जोमफब लाखाबाय ओमफ्राय ओंख्रि ओंखाम संनो आखायाव लानोसै आरोना दिनै मा संनो नागिरदों नायदो माखासेया मोनखाबायानो आंना दुगैफुनायावनो आरोना ओमफ्राय आङो संगोन सोरनाफोर नै मैया लाबोनाय सजना आलुआ दाम बारानि ओंख्रिसो आंनि थाखाय दाम बारा आरोना मिथिला आङो ओमफ्राय बेसर एसे होगोन नैबे टमेट'खौबो होगोन आङो बेनिफ्राय सनाफोर नैबेखौ नायदो नैबेखौ बोराया फोमोननानै दोनखाबाय आं दुगैनायावनो आरोना सनाफोर ओमफ्राय ओंखामाबो जास्ट दानिसो गाबदों बिथाङानो जानखादों बेनिफ्राय नैबे साराया बे सारायखौ इगनर मारिदों मैला नङा बाट बियो गुदुं मोननाय लोगो लोगो बिदिनो जाखायो आरोना जेबो खालामनो हाया आङो पासफुरन एसे सेरना लागोन आङो बे ओंख्रिखौ फिसालाया जाखानाय नङा आं सानखाबाय एसे थाव सेरना लागोनसै दे आङो बिहारनिसो सजना लायबावसो जाहैदों जोंनियाथ' लकेला थायथ'वाखैना बांद्राय आं थायनाय नुथ'वाखै आरोना दा मा खालि आं जायामोन बायनानै ओमफ्राय बिथां फैनानै जादों जाबाय आरोना आं माने बै लकेल ओंखारबासो जायो बायनानैहाय दाम खम जाबासो जायो आं दिनै ओमफ्राय थावा खोमालाय ना थावो थावनो थावा जानायसै मादि बिहारनि सजना गिदिर गिदिरथारना गावबो बुंदों ओमफ्राय थाग थिग दखानदाराबो बुंदों आरोना बिहारावसो सजना संनोसै आरो बिहारनि सजना नालाय सजना खोबहाब खोबहाब एवनानै आङो बिदि जाबाय आरोना फ्रोमनो ओमफ्राय बेखौहाय आङो नैबे दहाय बेसर उननानै लानाया बेखौ एसे होगोन आरो होजोबा आङो मालाबा नाफोरजों जानो दोनगोन माबादों बुस्थुआ एसे बांद्राय आं एसे गेब्लेहां खालामनो नागिरदों मिक्सार मेसिननि खोथा जाहैबाय आइडिया मोनस्लाबनाय बाथोनसो जाजोब्बाय आरोना बेखौ एसे एवथ्र'बावनानै सोनाफोर ओमफ्राय नैबे टमेट'खौ हरनानै लानोसै दै हरनोसै गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय ओंख्रिया गोदौबाय थाथोंसै आंना खानाया मालाबा गोन माबार खिथाहर नायनो जाथारला आङो मानसिफोरखौ नाथाय बेखौ नायनानै थाबाय थानोसै आरो आं दे आयनायाव ओंखायनो खानायखौ खानला आङो सानब्रै सानबाजों खनसेल' खानाय जासै आरोना गैला दाख्लै सरस्वती फुजा जोंना लोबनाय बेनो आरो गैया गाव फैयै समाव गाव फैबा बोगोन होननानै दोनबाय गाव फैबाय दाबो बोनो मोना नै बेनो बे महर आंना मालायफ्राबा खारलि लायोसो होनलायलांबाय मालायफोरनि खारलिजों आं मा लोब्बा सुलि पक्सिनाखि रे जया खानायफ्राबो मोनलायलांबाय बुरैबाय नालाय उथायदे रे भाइ उथायदे गैला माबाव बोनो मोनलायलांबाय देन्दारबाथ' देन्दार लाजाखाला खानाय खानो लाबानो खर' माथा गरम जेंगाव गाव जेथोफ्रानो सिफायखौनो हाया जाबाय आंना माला टाइम दिहुनो आंनो जारलासो मामा बिमाखौ माबा खालामनो सानदों नाखरिस नोंसोरनि जुनै बिमाया देलायनो मोनलायसैबो सासेनि फरायसुनानि जुनै टाइम गैया बेफोरनि जुनै बिमाया खानाय बोनो टाइम गैया खानाय जायब्रुं टेनसनजोंनो मालाबानो ओंख्रियाबो थाग थिग जि मोजां जोबलांबाय आरोना आलुखौ एसे नाफ्रुबाय सासेया नै दुन्दियाल' हरनोसै एकदम बिराद गोथाव मोदोमबाय आरो नै रोसियाबो जि घन' मोजां जाबाय माबा मा होनो बेसरनि ना बाब बरिया जाबायलै दुन्दियाबो हरबाय आरोना नै बरिया जाबाय एसे साखिनायनो र' बरिया एसे इदि जायब्रुङैनो थाबाय थानांगौ र' एसे देहायाव नांथों थांदों मा जायब्रुङै बोहैथों होननायनि बाखांखां आंखौ खानाय बोनो होआखैना दा मोनायावसो बिनि बदलाखौ लागोन आङो नायगोन आं बेखौ खानाय बोनो मोनैनि रागा जोंफ्लानानै दा मोनायाव एकदम ओंखाम ओंख्रि सङालासिनो थानोसै नामा आंलाय बोनो मोननायनि सनाफोर है सङाबाबो जेबो लस गैया मालाय गावबो संनो रोंखायो संनानै जाखायो आरोना ओंखाम सङालासिनो बदला जेबो लानो हाया आङो सनाफोर जेबो राहा गैया आंहा दामबा माथो रागा जोंलुलु संबाय आङो मोथोनो बेनिफ्राय ओंख्रिया मादि जादों नोंथ' मोनजाखाबाय आं मालाय बिहारनि गुदिखौ मोनजायाखै बिथाङाथ' केमेरायाव ओंखारो नालाय बिदिनो आलदा रायलायबाय थानोसै आरोना
बिहारनि सजना फार्स्ट टाइम आहा दिनै बिहारि उफ्रि बेबो होनखादोंमोन ना बिहारनिफ्राय होननानै हरैसोब्रा लकेल सजना गावजों मेरला जायो 12 मास थायोना जोंनि लकेलनि थेरे थेरे फिसा फिसाखौसो इन्ट्रेस्ट मोनो मोजां मोनो 12 मास थायोब्रा जाफेराखै आं जानानै खिथानोसै र' माबायदि मोनजादों रोसियाथ' गोथावखा आसामाव सबसे दामि मैगं बियो दामिथ' नै दा समाव मोजां गोथाव संबालाय मानो गोथाव जाया जानो अब्लाबो जोंनि लकेलफोरखौ फिसा फिसा थेरे थेरे बिराद गोथाव मोनजायोना दालिफ्राव होबाबो गोथाव भिटामिन ना भिटामिन जाहैबाय जानानै लागोनसै आखा माने मिरामिससो दिनैबो जेबो गैया जोगोनार बाथोन दहाय खिथाखाबाय नोंथांमोननो ओमफ्राय बे ओंख्रियानो आरोना ओमफ्राय मैयानि लाब्रा दङ गोजां बेबो गोथावथारमोन ना बेखौबो जाफाबावनोसै एसेबाव जानानै लागोनसै आङो सजना सोबनांगौ आं बारा रायलायबाय थानो हाया जाखांबाय सोरनाबा जाखांनानै लामायाव दसे ओंखारबाय आरोना एसे हेब्बायबो एसे गावखौनो खर' खालामफिनबायबो उफाय गैयाना माथो खालामनो खानायफ्रालाय आरो मा नङा होमबा लासैनो बोलांसै दाथ' रावनिबो दाय गैयाना आंहानो सिटुवेसना बेबायदि अब्लाबो मालाय फिसा गोरलै गोरलैनानै बोरै बोयोथाय बबे टाइम दिहुननानै गथ'फोरा गाबोना गाबा बे खर'आव मुलि फोननाय मा फोननाय बोरै बोयोथाय आंहा एकदम साननानैनो एसे खर'आ गरम जाखायो आरोना मुलि फुनफुनायाव गथ'आ गाबबा नागिरबा मा खालामनो मा मानो मोनामफां ना मा होनो सुनाफोर आरो एसे एनैजों जानाय खामानि नङाना बेफोरो ओंखायनो टटेलि आं ओरैनो दंथ'यो ओमफ्राय गावआथ' बिदिनो मोजां नुगासिनो दङ होनलायो होनथारखोना थगायखोथाय मिथिला आरोना एनिवे सुनाफोर भिडिअखौबो मा गोलाव खालामबावनो दोनथ'नोसै आङो जायफोरा बेखिनि शेयार खालामनानै नायलांबाय आंनिखौ गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामलांबानो जाबाय ओमफ्राय बेल आइकनखौ दाबायनानै गालांदो ओमफ्राय गाज्रि मोनदोंबा डिसलाइक बानायना होबानो जाबाय आरोना ओमफ्राय मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होदो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामना होलांदो आरोना सानाफोर स' थेंक इउ स' माच